গোটেই বড়ো জাতিটো বেয়া বুলি ক'ব পাৰিম নেকি আমি? কেইটামান যদি বড়ো মানুহে ভুল কৰে কেতিয়াও নোৱাৰিম। ঠিক সেইদৰে কেইটামান আদিবাসীয়ে ভুল কৰিলে বুলি আমাক গোটেই আদিবাসী জনগোষ্ঠীটোক গালি দিয়াটো উচিত নে? নিৰ্দোষী বিলাকৰ ঘৰ জ্বলোৱাটো উচিত, কিমান উচিত আপোনালোকে ভাবি চাওক এবাৰ। কাৰণ এটা এক্সিডেণ্টত আপোনালোকৰো বড়ো ল'ৰা এটা ঢুকালে, আমাৰ আদিবাসী ল'ৰা এটা ঢুকালে, মৰিলে, দুইফালে দুটা মানুহ মৰিলে এক্সিডেণ্টত। কিন্তু এই এক্সিডেণ্ট হৈ যোৱাৰ পাছতো जों बोरलाथिर लानानै जोंनि न'आव फ्रि ओरै फैनायावसो जोङो बावुराव थांना खानाय जादों सारमोन। नोंसोर गाज्रि मोनना अर्डार होनानै गालांदों बेखौ आं खोन्थागोननि बिनि उनाव जों दङ। গোটেই বড়ো জাতিটো বেয়া বুলি ক'ব পাৰিম নেকি আমি? কেইটামান যদি বড়ো মানুহে ভুল কৰে কেতিয়াও নোৱাৰিম। ঠিক সেইদৰে কেইটামান আদিবাসীয়ে ভুল কৰিলে বুলি আমাক গোটেই আদিবাসী জনগোষ্ঠীটোক গালি দিয়াটো উচিত নে? কেতিয়াও উচিত হ'ব নোৱাৰে। কুকুৰাঝাৰৰ যিটো ঘটনা ভিডিঅ'তে দেখি থকা, নিউজতে দেখি থকা, কিবা কোৱাত কিবা ভুল হ'ব পাৰে, ক্ষমা বিচাৰিছোঁ। কিন্তু কিছুমান কথা নকলে নহয়। আজি যি জাতিৰ লৈ যিটো যুদ্ধ বুলি ক'ব পাৰি, এইটো জাতিৰ লৈ যি কাজিয়া হৈ আছে, কুকুৰাঝাৰত যি পৰিস্থিতি, আজি প্ৰশাসনেও ভিডিঅ' কৰিছে। চাবলৈ গ'লে আজি যিটো পৰিস্থিতি হৈছে প্ৰশাসনেও কিবা হাতত ল'ব পৰা নাই। কিন্তু 18 জন আমাৰ আদিবাসী ল'ৰা যোনটো জ্বলাই দিয়া, গাড়ী জ্বলাই দিয়া আৰু এজন মাৰপিট কৰা এজন ব্যক্তি মৃত্যু কাকুবালি ল'লে। এই ঘটনাত 18 জন ব্যক্তিক গ্ৰেপ্তাৰ কৰিলে। 18 জন ব্যক্তিক আৰক্ষীয়ে গ্ৰেপ্তাৰ কৰা পাছতো, এৰেষ্ট কৰা পাছতো যে এইবোৰ ঘটনা চলি আছে, ঘৰ জ্বলাই দিয়া, এই যে নিৰ্দোষী বিলাকৰ, যিবিলাকৰ নেকি একো কৰাই নাই, এই নিৰ্দোষী ব্যক্তিসকলৰ, এই সৰু সৰু বাচ্চা লৈ কিনে য'ত ত'ত গৈ আছে, এইবিলাকে কিবা কৰিছেনে? নিৰ্দোষী বিলাকৰ ঘৰ জ্বলোৱাটো উচিত, কিমান উচিত আপোনালোকে ভাবি চাওক এবাৰ, কিমান উচিত? এইটো এক্সিডেণ্ট এটাক লৈ কিনে গোটেই জাতিটোক টাৰ্গেট কৰি লোৱাটো উচিত নে? আমি আজি বড়ো জনজাতি হওক বা আদিবাসী জনজাতি হওক, গোটেইখিনি মিলি থাকিব লাগে। ইমান ধুনীয়াকে মিলা প্ৰীতি থকা পাছতো যদি কোনোবাই থাৰ্ড পাৰ্চনে আহি উপচাই দি এইবোৰ ঘটনা ঘটুৱাইছে, তেনেহ'লে ভাল হোৱা নাই। কাৰণ এটা এক্সিডেণ্টত আপোনালোকৰো বড়ো ল'ৰা এটা ঢুকালে, আমাৰ আদিবাসী ল'ৰা এটা ঢুকালে, মৰিলে, দুইফালে দুটা মানুহ মৰিলে এক্সিডেণ্টত। কিন্তু এই এক্সিডেণ্ট হৈ যোৱাৰ পাছতো, গ্ৰেপ্তাৰ কৰাৰ পাছতো, 18 জন ব্যক্তিক গ্ৰেপ্তাৰ কৰাৰ পাছতো যদি এই কাণ্ড এতিয়াও চলি আছে, ঘৰ জ্বলাই দিয়া চলি আছে, মানুহ ঘৰ এৰি স্কুলত গৈ থাকিবলগীয়া হৈছে, এইটো কিমান উচিত বাৰু? फैनानै DCSPफोरखौ मोनसे अर्डार होनानै गालांदों बेखौ आं खोन्थागोननि बिनि उनाव जों दङ। बिसोर मा बुंनानै गालांदों बेखौसो खोन्थागोन आं। गरम जालांबायना दे। थारमाने बिसोरो बुंलांदों जे हानायमानि जायफोरहा न' बां सावजायाखै, बिसोर बुंनाय खोथाखौ आं खोन्थानि। जायफोरहा न' बां सावजायाखै, जेनेबा बर'फ्राबो आदिबासिफोरखौ गिनानै खारनानै थानांदों केम्पआव, माखासे मानसिया उफाय गैया, बे जाखायो। ओमफ्राय आदिबासि मानसिफ्राबो माखासेया बर'खौ गिनानै न' सावजायाखैबाबो केम्प जानानै दङ। थेवब्लाबो जिहेतु मोनसे परिबेस जाबाय, बर'आबो बहाबा खारनानै थाहैनांबाय, आदिबासियाबो बहाबा खारनानै थाहैनांबाय। जायफोर न' सावजायाखै बे मानसिफोरखौ थाबैनो बिसिनि थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै बिसिनि जोमग्रा गामसा जेखिजाया, नङा होमबा, गस्ला लंपेन्टबो थाबोबाय, नङा होमबा, जि जोमबो हयथ' नस्थ' जाबाय, ओंखाम संजानो थोरसि लथा गैला, बेफोरखौ ओमफ्राय ब्लेंकेट सेंकेट बेफोरखौ गासिखौबो जगार खालामनानै होजोबनांगौ। बिसोरखौ थाबैनो गाव गावनि जेराव न' दंखायो बेहाय थाहैहोनांगौ। बे जाहैबाय न' सावजायै मानसिफोरनि खोथा। बेखौ खिन्थु प्रसासना बेखौ थाबैनो मावगोन। दा ओंखायनो जोङो एडभान्स हाबनानै बुंखादों। बिसोरथ' पुलिसफ्राथ' मा दिसपुरनि अर्डार हाय होननानै थिखांगोन, बिसोरखौ जानदाब गारहैगोन। बे पुलिसनि खामानि बियो। दा पुलिसा बेफोरखौ मावनायनि सिगांनो
पुलिसफ्रा बेफोरखौ मावनायनि सिगांनो जोङो नोंसोरनो माखासे जगारखौ होथारनांगौ अब्लासो दा नोंसोर थांना थाहैगोन थांना थाहैनो हायो दे माखौ जागोन लथाया बहा बोरो नङा होमबा दा बेफोर सोंनाय जायो ओंखायनो प्रश्न जायो ओंखायनो जोङो आङो बुंबाय जोंनि मानसिफोरखौ फटाफट ब्लेंकेट दख'नायानो जा ब्लेंकेटानो जा गथ' गथायफोरनि गस्ला सुइटार मायानो जा थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै थाबनो होनांगौ आरो जिहेतु सावरायनाय बिथिङाव आदिबासिबो दंमोन राजबंसिबो दंमोन बा बेंगलिफोरबो दं बर'फोरबो दं ज' ज' जाजाय जों मिटिं जादोंमोन नालाय दा जेबो जाला आदिबासिफोरनि सिगाङावबो जों बुंना फैबाय दा बर'फोरनावबो जों हाबबाय हथथे नोंसोरो बै न'आव थांनानै थाहैनायाव जाहाथे जेबो उसुबिदा जाफिना जि जोमनिफ्राय आरम्भ खालामनानै गाननाय जोमनायनिफ्राय आरम्भ खालामनानै ओंखाम संजानायनिफ्राय आरम्भ खालामनानै बेखौ जोङो दा थाबैनो बेबस्था खालामनानै होगोन होननानै आङो खोथा होदों आरो दायथ' बाय इमिडियेट लेट खालामनाङा जोंनि मानसिफ्रा आं बुंदों लेट खालामनो नाङा थोरसि लथा जोमग्रा ब्लेंकेट सेंकेट गथ' गथायफोरनि मा दं आदिबासिबाबो बर'बाबो थांना थाहैनो हानाय ओमफ्राय थेवबाबो एसे गिनाया थागोन नालाय थेवबाबो पुलिसफोरखौ बेरायनो थिननाय जाबाय आदिबासिफ्राबो गियो आदिबासिफोरनिखौबो जों बुंना फैबाय दे पुलिस पेट्रलिंआ थागोन आदिबासिफोरखौबो बुंना फैबाय जों गिनो नांला जोङो जयैनो मिटिं जाबाय रायज्लायबाय बेखौ जों बुंना फैयो मोननै खेबाव हाबोदा आदिबासिफोरनावबो दा जोङो आंबो दा नै दा बर'फोरनाव फैयो प्रथम आरो दंबावो फ्राय थांगोन जेबो मालाय खोथा दाला जादों माबा मोनसे उपाय गैया बेखौथ' आंबो खालामनो होनना खालामाखै बा नोंसोरबो खालामनो होनना खालामाखै माबा मोनसे घटनायाव जाना थांबाय नङा होमबा आरो गथ' गथायफोरनि आरो माखासे फरिखा होग्रा स्टुडेन्टफोर दं जों मिथिगौ बेखौ आङो थाबनो जोंनि मानसियानो दायथ' लानानै थिग खालामगोन बेबस्था खालामगोन दे जोङो दाथ' मोनाबाय हयथ' हास्लाबजोबाबो जानो हागौ दा मोनानि गेजेराव आं बुंनाय खोथाफोरखौ एकदम ओंखाम संजाग्रा थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै ब्लेंकेट होन सुइटार होन आं बुंजोब्बाय होफैनांगौ आदिबासियाव मोननांगौ बर'आव मोननांगौ मिथिबाय नङा होमबा आदिबासिफ्राव मोननांगौ बर'फ्राव मोननांगौ आङो बुंबाय औ दा बेनो बिसोर बिदिनो जादों जोंनाव बिदिनो जादों मा खालामनो दे जाबाय जोंबो खारनाया जों खारनाय जानाय नङामोन सार जों बोरला थिर लानानै जोंनि न'आव फिट ओरै फैनावसो जोङो बावुराव थांना खारनाय जादों सारमोन नोंसोर गाज्रि मोना जों एकदम थिन सयथ' जाबायमोन एबारनिफ्राय सावजायोमोनबा जोंखायनो जोंहा बिखायाव गाबनाय फैदों गोसोआव गाबखांनाय फैदों सारमोना बेखौ गोसो गोथारै आजावनांगौ खहा जाया आगोलनि बादि थाबसिननो मोनो बेनि बेबस्थाखौ जोङो खालामगोन होननानै एसपिजोंबो रायज्लायबाय डिसिजोंबो रायज्लायबाय आरो आं जोंनि बे बिटिसिनि इएमफोर जोंना एमएलए बिथांबो दंफैयो जों रायज्लायदों मथथे मा खरसा जायो जाहोगोन मानसिखौ परिबेस थाहोग्रोनांगोन नङाबा बिदि थाबाय थायोबा जागोन ओमफ्राय माखासे स्टुडेन्टफोर दं सात्र साथ्रिफोर दङ बिसोरखौ थाबनो परिबेसाव लाबोफिननांगौ दा बेनो बेहाय केम्पआव थाबाय थाबा जाया ओंखायनो दिनै खुनुरुखुम दिनै हरसे थाबावनि दा ओंखाम संजानोथ' माइरं दङ होफैदोंना होफैदों खुनुरुखुम दिनै हरसे बोरैबा जानानै थाबो जों गाबोन फुंनिफ्राय जोंनि मानसिफ्रा नोंसोरखौ जाहाथे थांनानै थाहैनो हानायनि परिबेसखौ होफिननो हायो मा नांगौ दे मा नांगौ जोंबो मिथिगौ थोरसि लथा जोमग्रा माबा गथ' गथायफोरनोबो एसे दे गले संजानायबो जाबाय नालाय सारमोन जोङो हाबफैब्रबनाया बिनि थाखाय हाबफैदों नङाबा पुलिसआ अर्डार बायना दैखांगोन आरो जालदाब गारहैगोन बिसोर जेबो बुजियाना ओंखायनो जोङो एसे बुंथेखानाय जाबाय आरोखि नङा होमबा बिस्रा डिसफोरनि अर्डार मा अर्डार होनना थिखांगोन जालदाब गारहैगोन मानसिया थांनानै बेहाय जाहैनांगौ माबा मोनसे साननै सानथामबाबो फ्रि जानायनि होथारनांगोन ना माखौ जानो नोंसोरलाय गारना खारबोजोब्बाय नङा
दा बेखौ आदिबासि खेबसे नङा खेबनै नङा सारमोन सावजाबाय थानाय जाबाय नालाय जोंबो ओंखायनो जोङो बै माबानाय नुनाय लोगो लोगो जों खारगोरनो रोंनाय जादों आरो गाबोन जोंना लरेन्सजों नैबे ठेकादारजोंनो मा मा खालामो